তিনি হাইসাল 17 May 1947 नो स्नि त्रिपुरा हानि महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य थैमानि आबनोदक सावैनो जों दिनै महाराजा बीर विक्रमनि सिमालंगो फायै सिनि बरम गोनां सीएम फर्मार सीएम जे एमडीसी सब जत जों अर फायै जों महाराजनो मैथो खायै महाराजनि सिमालंगो खुमरक बावलायखा बे 1 मिनिट जों सिरिं खबर लाइखा थांनिके चिनी महाराजा बीर विक्रम चिनी त्रिपुरा हानो जेरावबो चिनी त्रिपुरा सरकनि बागै दंनायनि बागै जे जों थाइ खालाम खामानि बे जोंनो अ हाव चिनी सिक्लारकनो स्रायरकनो फरायनायनि बागै जे एजुकेशन ब त्रिपुरा हानि गुरुं जागाव खालांगै थांबाय बनो जों बिथांमोननि परेबो बनो जों हामबाय रिवि कुलपाया हानि बागै दिनै 79 दिनै डेथ एनिभार्सारि जों बनो मैथु खायैनो दिनै अर बटलाव चिनी महाराजा रावनि सिमालंगो फायै जों दिनै खुंबावलायखा त्रिपुरानि लुकुरावथ' जों मनो फायनायनि मुसुंगो चिनी महाराज संनो जों मैथु खायनायनि नांगौ ताङै हिंखाय अ हा चिनी महाराज संनो प्रोटेक्ट खायै चिनी जोंनो तंखायनि बागै अरनि नबार वातै हा नो यूज खाय जों दिनै उसुजरा सौफायखा कई फाइनेंशियल जों तेबो चिनी महाराज संनि अ बनि जे खाय खालामनि सामुरकनो जों मैथु खायनायनि बान्ता बे खाया जा बारा सामुरकनो ताबो चिनी महाराजा बर्तमान चिनी महाराजा रुद्र किशोर माणिक्य चिनी बुबाग्रानि बिसिंथिबो जों त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो बाहायके प्रोटेक्शन रिमान आसामु जों ताबो खायलाय दं बुबाग्रा बीर विक्रमनि 79 हिमान इन डेथ एनिवर्सरी हिंगाय जोंरो हाइलाइजाक चिनी महाराजा बीर विक्रम वेलफेयर सोसाइटीनि फाइसिं बिसोर बुरुम न खलाय फायो ताकलायबो फायगा कारण महाराजा बीर विक्रम वेलफेयर सोसाइटी नायो चिनी बुबाग्रानि मुंनो पुरा त्रिपुराओ पिरनानि बागै आगिनि सिमिं चाइतो खायमानि ताबुक सुजरा चाइतो गुइनो तंगो बसकांगो जे सोसाइटी इंको साक पारिसाक चाइतोकनाय एगे तिनि बेले खा दंथगो अंगनि बिसिंगबो तामनाय खा दुखनि बिसिंगबो कारण चिनी कताल टिटी डिसिओ जे हापां खामानि परे चिनी सीएम सार फाइका ताय एक्स सीएम ताय मिनिस्टार सार बिसुकितु एंगेनिनि ताय एमडीसी चिनी टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट सं फाइथांजा गामबा बेले खा दंथका चिनी बुबाग्रानो हामजमानि नुकजागो इंगा बुबाग्रा बीर विक्रमनि असिमलां तिनिनि सिमिंया जों अबनो चाइतोलाय तंलायमानि बलं तिनिनि सिमिंयाबो बिसि बुरुम नबो हागे क्लीन खाखाय मा फायो एकदम प्रॉपर्ली क्लीन जे अबनो नाइथोकाय तन्नानि आसे दिनै सामानि कुनु फानो खाया अरनि एमसी रक इंगे ताबो बसकां जरा सीएम सारबाय सालायै अबनो नाइलेखा जे बसकांगो बादे तो काहांका खायनाय प्लस मेयर बायबो मालाय कक सालायनाय हिने कारण जों रक सामानि तो कुनो आसु जरा ओंया वाइसा तो खलायका जे अबनो स्मार्ट सिटीनि आन्दाराव खलाय हनै सामुं खायना हनै सामुंबो च्यां खा किन्तु कोनि गेजाराव तेवसा हायना हाय सामुं
বন্ধ খাইরে জাকা হয়তো আং ওয়ানসুগো অরনি রাংরিনো অন্যদিকে ডাইভার্ট খাইগেন হানি কারণ ইয়াংনার অবতুইনি ইয়াংনার তুইনি আয়াংনার হংকাইনা পুরা টংথুতকাই পার খাইয়ে ইয়াং বাই আয়াং লাইনাनै से ब्रिज रक खाइयो हिन गोबांमा टंथुतकाय रेखा सानजां हागा बरक गोबांमा आरो बेरायलाय अबनो हयतामनि माया टंनायबा কিন্তু অবনো খলায়া অবনি অর্থ আংমন সুমা হতে কাইসানো যে অবনো চিনি ত্রিপুরা হাওয়া টংনাই রংনি বসকাঙ্গো তুবিতি সানা মুচুং জায়গা হাতার হাতর जों नुबो गोबांमा निनि चिनि महात्मा गांधी थैखानाय हिंदी भारत हानि बागै रेगलांनाय रंनि बागै जे बाबे बंनि क्रिमिनेशन ग्राउंड नायथकाय तनो जागो चिनबो तनो जायगा चिनि बुबाग्राबो किन्तु बंनि स्लाय कम होनैया बंनि स्लाय को तामने बरबाय बाक्सा चिनि बुबाग्राबो अ हानि बाग्रा तंमानि अ हानि बागै बजे खलाय कलांमानि अबो न नायथकाय तननानि नांगौ हे आं खासो किन्तु तनो जायगा तो बसकां जरावो हायनो हाय नायथाय जों बाहायके थानजागाय अबनो नायथकाय पारखाय उंकुइ तलांमान बर जतटुक खायासाक जों अबनो याकाया मा खायनाय अबो जेसकापन मा खायनाय अबो नायथकाय उंकुनानि बागै जों अबो एमसीओ प्रेसार खायनाय इनके आमसुनो सानामु जोंगो बसकां जरा बादे तो फाइ दङ बादे निदिनो सिमिनिया बिनि थैमान सालो पानो अर फायै एकबार फायनाय थांजाबायदि अ बसकांनि लामाराव आगि जे परिस्थिति दंमानि बेलाय जाया दंमानि किन्तु जों दिनै अराव निनि मीडिया टीम हन्दी निनि अरनि आगोतलाव लुकु दंनाय जारा हामजांनाय बुबाग्रानो फायै अर आसोकाय जों सामुं खालायलायगा जार फले दिनैओ एनी टाइम फायदि तबो अ जागा बुबाग्रा बिरबिक्रम नामसो जराले बेराय थाङै मानो आगिओ फायमिया गा आमन बागै जतनो हायदि जे बुबाग्रानो हामजांनाय पालबाक्सागाय बसकांनि बादेना एकदम नायथकाय खलायलायै अबनो क्लीन खालायनाय एकदम काहांबाय तन्नानि बागै जों ताइसो साइटक लायनाय वाइसा साइटक माबाय कोनो दिनो साक्सेस जों माया जे इनिया साक जों साइटक लाय थांलायनाय जतो लुकुनि थानायाव कोनो गयमो हामबाय।